हेलो गाइस, आप सबको मेरी चैनल में फिर से स्वागत करती हूँ। अभी मैं खेत में हूँ। यहाँ पर क्या क्या खेती कर रहे हैं आप लोगों को शेयर करती हूँ। तो चलिए आप लोगों को दिखाती हूँ। देखो इसको अलदद नैबे अलदद बिफां आरोना ओरै सारि सारि दंजोबो आरोना इयो अलदद बिफाङा। ओमफ्राय नैबेयो माबा थारुन मा थारुनथाय आं मिथिया, जायखिजाया थारुन आरोना। ओरैजाय गुवार दंथारो आरोना, ओरैजाय गासिबो थारुन गायदों आरोना इहाय। आं दाख्लैहाय भिडिअ देखायदोंमोन ना, खामलाफोर माबा फुनाय, मा होनोलाय हाग्रा फुनाय। ओमफ्राय ओइथिंहाय नै ओरैजाय गय बागान दं आरोना, र' आं बेखौ दाहाय देखायगोन। नैबे औवासुंसिम आरोना जोंना हाया। ओमफ्राय नैबे आलिया सिमा, ओमफ्राय नै ओइ थारुन गायनाय सिमा आरोना। ओइखौ देखायहैनो आं नोंसोरनो। माने बेयो लेबुआ एसेखिनि नैबेखिनिल' आरोना, लेबुआ बारा गैया, बागान गैया आरोना। माने बिदिनो नैबे ससेखिनि ओइ सिमासिम दङ, ओरैनो थ्राय दं आरोना। फाननो मोनो, थेवब्लाबो नै थाइदों दासो फिसा आरोना, नै फिसा।